जेसांखिनि नोंसोरो जेसांखिनि अनेकथा मुभि बानाय नोंसोरो फेमास जाया मानि थाखाय जाया मिथिगौ मानो होनब्ला नोंसोरनि बे नायनाय नोजोरानो मोजां नङा नोंसोरनि बे थिंकिंआनो मोजां नङा नोंसोर मालायखौ मोजां नोजोरजों नाया आरो नोंसोरो सोरबा जिला जिथा गानोब्ला बेखौ मुगैयो नोंसोरनि हाइ लेभेलानो बेलेग बेखायनो नोंसोर दिनै माने आवगायनो हायाखै बिनि थाखायनो आवगायनो हायाखै नोंसोरो मिथिगौ नोंसोरनो घन्टा 1 लाख 2 लाख आं बिबान हर नामा घन्टा जाना लादों नोंसोर माने फानि नोंसोरनिफ्राय मालाबा थाइसे थाखा जाफेरनाय नोंसोर 10 थाखा फैसा बिफोरनाय नोंसोरखौसो आं बेसेबां थाखाजों फिसिनानै दोननायलाय 100 बाबो 200 बाबो नोंसोरनो रिसार्च बाल दिनैसिम नोंसोरनाव रिसार्च बिफिरदोंमोन लाजि गैयैफोर नोंसोर आंखौ बेबायदि लिरि पस्ट हरफ्रा नोंसोरलाय आंनि हौवानो मा पस्ट आंनि हौवानो मा खिथानो खिथा दरखार गैया न' टेनसन भाई न' टेनसन मानो होनोब्ला आं मालायनि फैसाजों आङो येस खालामाखै मिथिगौ आं खस्थ' खालामनानै मानसि फियैसो आङो दिनै मिथिबाय नोंसोरो आंखौ हिलायनो हाया घन्टा नोंसोर भाइरेल खालामबाबो आंखौ रावबो हिलायनो हाया आं मोनसे खुन्थाजोंल' गसंना दङाखै मोनथाम मोनब्रै खुन्थाजों गसंना दङ नोंसोरो हिलायनो होनबाबो आंखौ दिनै हिलायनो हाया मिथिबाय घन्टा नोंसोर बायदि मानसिया दुनियाव साक्सेसबो जाया एम्फौ दैनानै थैगोन नोंसोरो स्टप मालायखौ इउज खालामग्रा सिखोमोन भाइराल जादों होननानै खेमफ्राया मा रिप्लाय होगोन बिनि सायाव होननानै जोबोद एक्साइटेड जाग्राफोरनि थाखाय आं फैदों दसे सम बे भिडिअखौ लानानै थाखाय रन्जयजों आंखौहाय माने बे भिडिअखौहाय थाजा भिडिअ साननानै लादों बे भिडिअआ गोबां 2 बोसोरनि भिडिअखौ लानानै दिनै आंखौ ब्लेकमेल खालामनानै 50,000 थाखा दाबिनानै मोनैनि थाखाय दिनै WhatsApp Facebook भाइरेल खालामनानै होदों आरो बिथांमोनखौ आङो FIR होनो आरो बबे जायगानि बेखौ आं मिन्थिजोबखाबाय डिटेल मिन्थिजोबखाबाय बिसोरखौ आं गोसोबा दानो थांनानै बिसोरखौहाय हमहोनानै आङो बिसोरखौ बासायना दोनदों आंथ' सिदा सिदि होनखायो नंगौ रियेल बियो नाथाय फानलायनाय एबा बायलायनायनि थाखाय जों जालायनाय नङामोन मिन्थिगौ बेयो जास्ट जोंनि माबा मोनसे माबायाव भुल लोंनाय जानायाव भुल जाफ्लांदोंमोन बेखौ जोङो न'खर जोंनि हासबेन्ड आंनि बिनि हिनजाव जों सल्भ खालामनानै लाखानाय निमाहा बिलाइखानानै जोङो सल्भ खालामखाबाय आरो बेयाव माखासे मानसिफोरा जुदि डलार खामायनो गोसोबा नोंथांमोना होबाय था लांदां भिडिअ लंथं भिडिअ जेसां होनो गोसो हो नोंथांमोननाव जुदि बेखौ होनानै गोजोननाय दङब्ला बेनो नोंसोर इसोरनिफ्राय नोंसोरो माबा मोनगोनबा बोर मोनगोन नालाय मालायखौ भाइरेल खालामबा बोर मोनोबालाय माथो आंहाबो बेयावनो गोजोननाय दङ नङा होमबा लोगोफोर जायहा जेखौ होनानै गोजोननाय दं आंहाबो बेयावनो गोजोननाय दङ दे हो नोंसोरनि चेनेलाबो देरथों आरो जिब्रे जोबनांगौ बे भिडिअआ बयनियावबो मिलियन फैनांगौ 1 मिलियनाव $6 फैदो दानिया 2 मिलियनसो फैबाला मोजांसिन जासिनगोन होननानै सानो आरोना आङो सैथो नंगौबा नंगौ नङाबा नङा रन्जयजों आंजों दिनै थांनाय 2 बोसोरनि सिगां जोंहा माबा मोनसे घटना जालांबाय बेयाव जोंनि माखासे लोगोफोराबो आं जुदि माखासे खोथाफोरखौ बेखेवनो गोनांबा माखासे मानसियाबो गब्रनोबो हानाय आरो माखासे पलिटिक्सनि मानसिबो नांनानै दङ दिनै मैया आङो एसे कन्ट्रभार्स माबा जानाय जादोंमोन आरोना माने आंखौहाय पार्टिनि मानसि साननानैहाय माखासे मानसिफोराबो आंखौहाय टारगेट खालामग्रा मानसिफोर दङ आरो टारगेट खालामनानै बेफोरबायदि घटनाखौहाय आंखौ दिनै खालामदों बे जोबोद सिं भाइरेल जाखानायमोन आरोना मिसाखौलाय मा बुंनो भाइरेल जाखानाय सिं आरो जोंनि न'खरनि माखासे मानसिफोराबो मिन्थिजोबखायो आंनि माखासे आङो एखुमालाबायग्रा मानसि नङा दे आङो सिखाव खावनानै जानाय माबायाव गैया आं नंगौबा नंगौ नङाबा नङा बेखौ बुंनो होननानै बे बाथ्राखौ बुंनो होननानै आं बे भिडिअखौहाय लाबोदों नोंथांमोना मा सानो आंखौ जेसां गाज्रि होननो गोसो गाज्रि होन नोंथांमोना आंखौ गाज्रि बुंनानै जुदि गोजोननाय दंब्ला बेयावबो आंहा गोजोननाय दं नोंसा जुदि गाज्रि लिरनानै गोजोननाय दंबा बेयावनो आंनाबो गोजोननाय दङ मानो होनोब्ला नोंसोर गाज्रि कमेन्ट लिरबाबो आं मोनजायो गाज्रि कमेन्ट लिराबाबो आं मोनजायो नोंसोर आंखौ भाइरेल खालामाबाबो आंनो मावनानै जानांगौखौहा नोंसोरो भाइरेल खालामनानै आं जुदि जिराय मोनजायोमोनब्ला आंहा बेयाव जेबो बुंनांगौनि गोनांथि गैयामोन होननानै आं साननानै लायो आरोना जुदि नोंथांमोना भाइरेल खालामबाबो आं मोनजाखायो मावनानै जाखानांगौखा आरो नोंथांमोना भाइरेल खालामाबाबो आंनो मावनानै जानांगौ खोनाखा रन्जयनि फैसाजों आंखौ माहाजोन जादों माबा जादों होननानै कमेन्ट लिरग्राफोर मिन्थिबाय नोंसोर बायदि फाननानै जाग्रा नङा माखासे मानसिफोरनि फाननानै जाग्राफोरनि जुदि नाम्बारखौ इयावहाय लिस्टाव होजोबनांगौबा ना बिसोर माखासे मानसिफोरनि थाखायनो बेफोरबायदि भिडिअआहाय लिक जानो मोनदों नोंसोरखौ होनांगौब्ला ना
आं मिन्थिखादों सोर लिक खालामग्रा बे भिडिअखौहाय बेखौबो आं मिन्थिखादों बे मानसिखौहाय आंबो रागा जोङोब्ला माखासे मानसिफोरनि भिडिअ आंनावबो दंखाजोबो गोसो जायोबा आंबो भाइरेल खालामनो हायो मिन्थिबाय आंखौ भाइरेल खालामनायखौ आं गियाबो मानो होनोब्ला जों खुनु फैसानि लेनदेनजों बेफोरबायदि देहानि सोमोन्दोखौ लाखियाखै बेनोसै आंनि बुंनांगौ बाथ्राफोरा आरोना आरो बाखि रायजो राजाफोरा मा सानो मा बुंनो सानो आंहा जेबो अरजाया मानो होनोब्ला सोरबानि बुंनायाव सोरबा बुङिनि माबायाव आङो मोनजागोन मोनलोङा बे आं मावनानै जाखानांगोन सोरबा मावनानै दांनानै आंनो होफैया आंनो मावनांखागोनखा आं रावनिबो फैसाजों उदां उदां जानानै बेरायाखै खिन्थु आंखौ हले मालायनि फैसाजों जादों होननाय बाथ्राखौहाय दालाबो फाननानै जाग्रायावथ' दा लिस्टआव दालाबोखा नोंसोर बायदि लोगोखौ फिसिनाय माने मोनसे जिबौ फिथुखम जिबौखौ फिसिनानै दोननाय नोंसोरनि थाखाय आं सानसे समाव ओरैबायदि मानसिजों बुंजानो गोनां जादोंमोन ओरैबायदि लोगोफोरजों बुंजानो गोनां जादोंमोन दिनै नोंसोर बायदि मानसिया आं बायदि मानसिखौहाय दिनै नोंसोरो बेफोरबायदि पस्ट लिरै जे होबाय थादों लाजिनो रोङा नोंसोरनो 1 लाख 2 लाख फैसाखौ धार बिबानो मोननाय बायदि मोनदों नामा नोंसोरो हा बिमा बिफानि सायाव जाग्राफोर लाजिनो रोङा नोंसोरो आंनि सायाव नोंसोरो आंखौ माबायदि मानसि सानदों नोंसोर जेनेबा हा नोंसोरनि ओरै इसारायाव नोंसोरनि आसुगुराव फिदिंग्रा आंखौ बिंग्रिखाय नोंसोरो ओरै फिदिंनो सानदों नामा बिंग्रि आं गनायलाय आं बिंग्रि सासे आंगि लरगि आं सासे आग्लायनाय मानसि नाथाय नोंसोरो आंखौ ओरै नोंसिनि ओरै आसि बिमाजों फिदिंनो होननानै दासिमबो सिगांनि खेमफ्राय नङा आङो नैबे दा सोलिबाय थानायनि खेमफ्रायसो मिन्थिबाय नोंसोर बायदि मानसिया ना जिन्दगियाव मानो साक्सेस जानो हायाखै नोंसोर जेसांखिनि अनेकथा मुभि बानाय नोंसोरो फेमास जाया मानि थाखाय जाया मिन्थिगौ मानो होनब्ला नोंसोरनि बे नायनाय नोजोरानो मोजां नङा नोंसोरनि बे थिंकिंआनो मोजां नङा नोंसोर मालायखौ मोजां नोजोरजों नाया आरो नोंसोरो सोरबा जिला जिथा गानोब्ला बेखौ मुगैयो नोंसोरनि हाइ लेभेलानो बेलेग बेखायनो नोंसोर दिनै माने आवगायनो हायाखै बिनि थाखायनो आवगायनो हायाखै नोंसोरो मिन्थिगौ नोंसोरनो घन्टा 1 लाख 2 लाख आं बिबान हर नामा घन्टा जाना लादों नोंसोर नोमानो फानि नोंसोरनिफ्राय मालाबा थाइसे थाखा जाफेरनाय नोंसोर 10 थाखा फैसा बिफोरनाय नोंसोरखौसो आं बेसेबां थाखाजों फिसिनानै दोननायलाय 100 बाबो 200 बाबो नोंसोरनो रिसार्च बाल दिनैसिम नोंसोराव रिसार्च बिफेरदोंमोन लाजि गैयैफोर नोंसोर आंखौ बेबायदि लिरै पस्ट होफ्रा नोंसोरलाय आंनि हौवानो मा पस्ट आंनि हौवानो मा खिथा दरखार गैया नो टेनसन भाई नो टेनसन मानो होनोब्ला आं मालायनि फैसाजों आङो येस खालामाखै मिन्थिगौ आं खस्थ' खालामनानै मानसि फियैसो आङो दिनै मिन्थिबाय नोंसोरो आंखौ हिलायनो हाया घन्टा नोंसोर भाइरेल खालामबाबो आंखौ रावबो हिलायनो हाया आं मोनसे खुन्थाजोंल' गसंना दङाखै 3 4 खुन्थाजों गसंना दङ नोंसोर हिलायनो होनबाबो आंखौ दिनै हिलायनो हाया मिन्थिबाय घन्टा नोंसोर बायदि मानसिया दुनियाव साक्सेसबो जाया एम्फौ दैना थैगोन नोंसोरो स्टप मालायखौ इउज खालामग्रा सिखोमोन